बेयो जाबाय नारेंगुरी गामि आरो बे गामियाव दासिमबो जमिनदार खान्थिया सोलियोमोन। बे गामियावनो सासे रिक्सा आवला दङमोन। बियो जोबोर खस्थ' खालामनानै गावनि नखरखौ सालायोमोन। बिहा सासे सोमदोन होनाय फिसाज्लाबो दङमोन। बेनो जाबाय सोमदोन। फरायनायाव जोबोर मोजां बियो। बिहा सासे गिदिर अफिसार जानायनि सिमां दङ। बिनि थाखायनो सोमदोननि बिफाया रिक्सा सालायनानैब्लाबो एबा जोबोर खस्थ' खालामनानैबाबो सोमदोनखौ फरायनो होदों, मानोना बियो गावबायदि फिसाज्लाखौ रिक्सा आवला जाजानो लुबैया। बे गामियाव सासे जमिनदार दङमोन, जाय गामियारिफोरनि गासै हाफोरखौ सेना लाजोबनानै गासैबो गामियारिफोरखौ गावनि सिङाव खामानि मावहोयो आरो आथिं सिङाव लायो। बिथाङाबो गावनि गामिनि गासै रायजो राजाफोरखौ गावनि आथिं सिङाव लाजोबदोंमोन। बियो रायजो राजाफोरखौ गोबां खामानि मावहोनानै नांगौ बायदि नांगौ समाव बियो रायजो राजाफोरनो फैसाखौ मोजाङै बुजायनानै हरामोन। जेब्ला गामियारिफोरा गावसोरनि खामानि मावनानै मोननांगौ रांखौ बिनो थाङो, अब्ला बियो रायजो राजाफोरखौ जोबोर रायनानैसो हरोमोन आरो खामानि मावनांगौ समाव बियो जोबोद फुस्लाय रायजो राजाफोरखौ लानानै फैयो। 1 बोसोर सिगांनि मोनसे जाथाय। रिक्सा आवलानि बिसिया जोबोद लोमजादोंमोन। आखायाव गरसेबो रां गैयैनि थाखाय रिक्सा आवलाया जमिनदारनि खाथियाव रां दाहार लायनो थांदोंमोन। बे समाव जोबोद जुब जुब अखाबो हादोंमोन। साथा गैयालासिनो बियो अखा हानायखौ नेवसिनानैब्लाबो आखायाव थाइसेबो रां गैयिनि थाखाय बिसिखौ फाहामनो जमिनदारनि खाथियाव फैसा लायनो थाङो। जमिनदारनि न' मोनहैनाय लोगो लोगो अखायाबो नागारबायमोन। ओजों जमिनदारा सियाराव सिरियै हारसिं जिरायनानै दङ। जेब्ला गामियारिफोरा फैसा बिनो थाङो, अब्ला बियो सिगाङाव माब्लाबाबो ना होनफेरा, मानोना बियो बेबायदिनो सिगांग्रो फैसा हरनानै उनाव हरनो हायाब्ला हाफोरखौ गावनि खालामनानै लाजोबो। बेबायदिनो रिक्सा आवलाया बै फैसा लायथ'नायखौ सुख'फिननो थाखाय आरो फिसाज्लानि फरायनायनि थाखाय गोनांथि जानाय फैसाफोरखौ हरनो थाखाय जोबोर खस्थ' खालामनानै टाउनाव सानफ्रामबो रिक्सा सालायनो थाङोमोन। बेबादिनो सानसेखालि जमिनदारा रिक्सा आवलाखौ बेबायदि रिक्सा सालायबाय थानाय नुनानै मेगन सायो आरो गावनि सिङाव खामानि मावहोनो थाखाय बिखौ रिक्सा आवलाया सिगाङाव लायनाय फैसाखौ 1 बोसोर जायाबालासिनो जमिनदारा लायनो थाङो, मानोना बिनि फैसा हरनायनि गुबै थांखिया बेनोखामोन। बिसोरो रिक्सा आवलानि न'आव थांनानै रिक्सा आवलाखौ गाबज्रिहैयो आरो गासै फैसाखौनो बिफिनो। नाथाय रिक्सा आवलाया 1 बोसोर जायैलाय फैसाखौ जमा जाथ'वाखै होननानै फैसाखौ हरनो हायासै। लोगो लोगोनो जमिनदारा रिक्सा आवलानि हाखौ बन्दकआव लाजोबनायसै। बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगोनो रिक्सा आवलानि बिसिया गोब्राब बेरामाव गोग्लैफिननानै थैनानै थांनायसै। बिसि थैनानै थांनायनि उनाव रिक्सा आवलाया जोबोद दुखु जानायसै। सानसेखालिनि जाथाय। जेब्ला सोमदोन आरो बिनि लोगोआ कलेजाव थांबाय थादोंमोन, बे समावनो जमिनदारजों थाफाग्रा सासे मानसिया नुनायसै। बेनिफ्राय बे मानसिया जमिनदारनो बे गासै बाथ्राखौनो खोन्थानानै होजोबनायसै। जमिनदार, बैनि फिसाज्लाया खामानियाव फैयालासिनो बै रिक्सा आवलानि फिसाज्ला सोमदोनजों कलेजाव थांफादों। जानांगौ बे रिक्सा आवलानि फिसाज्ला सोमदोनानो बेखौ बोगथिंबाय जानांगौ। बेनिफ्राय बै मानसिखौ बिसोर लेंहरनायसै। मानोबा लेंहरदोंमोन जमिनदार साहाब? माबाफोर जादों नामा? जाथायखौ जानायखौ नुनानै आरो मा जाबावखोसो होनदों। बोरो नोंना फिसाज्लायालाय खामानियाव दिनै मानो फैयाखै? जमिनदार साहाब, आं आंनि फिसाज्लाखौ आंजों लोगोसे खामानियाव माखासे साननि थाखाय लाबोफानो हानाय नंला, मानोना बिनिया फरिखा जागासिनो दङ। बाद हो, फरिखा फरायनानै मोनजायो नामा? जों फरायदों नामा जोंखौ नाय। जों फरायालासिनो बेसेबां माहाजोन जानो हादों। नाथाय जमिनदार साहाब, आंना फिसाज्लाया फरायनायाव जोबोर मोजां आरो गथ'आबो जोबोद फरायनो गोसो। सफैबाय आफा। हा, दिनैलाय मा एफाग्राब मोनाबोलायखो? नै फिसा, टाउनाव मानसि नेयै नेयैनो एसे लेट जाबाय। ओरैनो फैब्लाबो बेखार जायो। दे आफा, नों दुगैनानै लाहैग्रोदो। ओंखाम ओंख्रि गासैबो संजोबखाबाय आं। नों दुगैसान्दि दसे लेखा नायबावनां। दे फिसा, मोजां दे। दुगैनानै लाहैग्रो होनदों आं। दसे फराय।
गुबुन फारसे राखिबारासो जमिनदारनाव खामानि मावनानै न'आव सफैनो हादों। ओजोंहाय फिसाज्लाया बिफाखौ नेगासिनो दङ। ओंखाम संगारना दोननो थाखायबो माइरंबो गैया आरो मैगंबो गैया। बियो बिफाखौनो नेगासिनो दङ। आफा मोनफैबाय। दिनैलाय मा एफाग्राब लेट जाबोखो? ओंखामखौबो संनाय जायाखै आं आफा। माइरंआनो गैया न'आव। फिसा, आंहा नोंजों माखासे गोनां खोथा सावरायनांगौ दङमोन। मा खोथा आफा? बुं दे। सावरायनो हागोन नों आंजों। फिसा, नों फरायनायखौ नागारदो। गाबोननिफ्राय नोंबो आंजों खामानियाव थौफादो। हाब आफा, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आं माबोरै फरायनायखौ नागारनांगौ जाखो? आं फरायबावनो गोसो आफा। गोसो थानानै मा जानो फिसा? जोंबायदि गोरिबफोरा फरायनो थाखाय मोन्थाय गैया। आरो फरायनानै मा मोननो? मालाय हनै जमिदारखौ नायनाय। बिसोर गोदो लेखा फरायाखैमोन। थेवब्ला बिसोर दा बेसेबां माहाजोन जानो हादों। आं नोंखौ बेसेबां फोरोंनो हाबावनो फिसा? जुदि नोंहा बिफा बोरायनि सायाव अननाय दङब्ला अननानै फरायनायखौ नागारदो फिसा। फिसाज्लाया बिफानि बाथ्रायाव जेबो राव गैयि जायो। अखानायै जमिदारनि हायाव बिफा फिसाला सानैबो खामानि मावनो फैयो। बै साननिफ्रायनो बियो फरायनायखौ नागारनायसै। माथो बिदि जानांगौ दा? दिनैसो समायदों। बेबायदि खेबसे बुंनायाव मानिनांगौ। आरोबाव सोर दंबावो आंनि सिङाव खामानि मावो बे गामियाव? रिक्सा आवला आरो बिनि फिसाज्लाल'सै जमिदार साहाब। जेरैब्लाबो बिसोर सानैखौबो नोंनि आन्दारावनो लाबोथारगोन आं। औ, बे साननैसोनि गेजेरावनो बेखौबो आंनि सिङाव लाबोथारनांगौ। सोमदोना बिजाब फरायबाय थायो। बे समावनो सासे मानसि गाबज्रिफैनायसै। न'आव रावबो गैया नामा? सोरबा दंब्ला बायजोआव ओंखारबोलाय। नै सोमदोन फिसा, सोरबा फैदों, थांनाय नायनाय। दङ, नै आं थांगासिनो। दसे थाद' र'। माथो लाइजाम रानग्रा आदासोलाय? माथो खबरमोन आदा? माबोरैथो फैनाय जाखो दिनैलाय एफा गोबावनि उनाव? नै फंबाय, नोंनोसो लाइजाम होनो फैदोंमोन आं। लाइजाम सफैदोंमोन नोंनि मुङाव। मानि लाइजाम जाखोलै आदा? बोरो नायनो आं। दे आदा, गोजोननाय थाबाय लाइजामखौ होफैनायनि थाखाय। आफा, आङो दाख्लैनि आनजादाव मोजाङै पास जानो हाबाय। हाब फिसा, हामथारबाय। जोबोद मोजां बाथ्रा दे। बिफाया जोबोद खुसि जानायसै। अखानायै सोमदोना आनजादाव मोजाङै उथ्रिसार जानो हानायनि थाखाय टाउनाव फरायनो थाङो। सोमदोन ओंखारलांनाय लोगो लोगोनो जमिदारा रिक्सा आवलानि न'आव फैनायसै। ओइ रिक्सा आवला, हाखौलाय माब्लाथो सुख'नो सानखो नोंलाय? हाब जमिदार, आंथ' 1 बोसोरनि थाखायसो रायज्लायदोंमोन ना। दासिमबो 1 बोसोरा जायाखै। आं माबोरै सुख'गोन दालाय? आरो आं दानो फैसाखौ सुख'नो हानाय नङा। आं बेफोरखौ जेबो मिथिया। नोङो दानो आंनो फैसाखौ हर। आरो सुख'नो हायाब्ला दानो आंनो हाखौ हगारनानै हो। जेबो उफाय गैयैयाव रिक्सा आवलाया जमिदारनो हाखौ हगारनानै होनो गोनां जानायसै। अखानायै बियो गावनि गासै हाखौनो नायस्रांहैयो। जमिदारा दा बे हानि गासै मोन्थाइखौ गावनि खालामनानै लाजोबनायसै। बेबायदिनो रिक्सा आवलाया सिगांनि बायदि रिक्सा सालायनानै जायो आरो नांगौ समाव फैसाफोरखौ फिसाज्लानो हरो। नै बोसोरनि उनाव
2 बोसोरसिमहालागै रिक्सा आवलाया रिक्सा सालायनानै जाबाय थायो। बेखौ नुनानै जमिनदारा जोबोद रागा जोंखाङो आरो रिक्सा आवलाखौ गावनि सिङाव खामानि मावनो थाखाय बियो बुद्धि साजायनायसै। सानसेखालि बिसोर सानैजों रिक्सा आवलाखौ लामायाव बेंथेनानै थानायसै। हाब मा जाखोरा जमिनदार साहाब, मा लामा बेंथेलाबायखो? नोंजों मोनसे गोनां खोथा सावरायनांगौ दंमोन आंहा, बेनिखायनो बेंथेनाय जाबाय नोंखौ लोगो मोना नालाय गाज्रि दामोनसे लाखिनायनि थाखाय। हाब मा खोथाब्रा जमिनदार साहाब, आंजोंलाय मा खोथा सावरायनांगौ जाखो? देनाय थाब थाब बुंनाय, टाइमबो बांद्राय गैया रिक्सा सालायनांगौ आंहा। नोंखौ बेबायदि एफाग्राब खस्थ' रिक्सा सालायनो नुनानै जोबोर अनखांनाय मोनदों आं। नोंनो हाखौ नांफिनगोन ना नांफिना? नांफिनगौब्ला आंनाव गाबोननिफ्राय खामानि मावनो थांदो, अब्लानो होफिनगोन आं। हाब जमिनदार साहाब, बेबायदि आं खालामनो हाथारनाय नङा। नोंनाव खामानि मावनानै आं हाखौसो सुख'नो ना फिसाज्लानोसो फैसाखौ खामायनानै हरनो? थै बा दोन फरायनायानो मा मोनो? सोर साबेसे फरायनानै गिदिर गोलाव जाफैदों? जोंलाय माथो फरायाखै नै, थेवब्लाबो एसेबां माहाजोन जानो हादों। आदसा नों बेबायदिजों मानिमारनाय नङाना? ओइ बे रिक्सा लादोलै रिक्साया, बे रिक्सानि थाखाय बिराद दादागिरि बे र'। रिक्साखौ लांब्लासो आंनि सिङाव खामानि मावहैसिगोन बेयो। हाब जमिनदार साहाब, नोंनि गोसोआ एफाग्राब गाज्रि? मालायनि जौगानायखौ नायनो हाथारा नामा नोंलाय? हाब एफाग्राब मोजांनि थाखाय बुंदों आं, आरो बेबो गाज्रि जालायबाय नोंनि थाखाय। मा जादों आफा? मानो लामायाव बेबायदि रायलायबाय थादों? आरो बिसोरलाय नोंजों मानो लोगो हमनो फैदों? माथो बुंबावनो फिसा, नों थांखांनायनि उनाव जमिनदारा जोंनि गासै हाखौ गावनि बाहागोआव लाजोब्बाय। आरो दा आं जा थेला सालायो आरो दा आं जा रिक्सा सालायो, बियो बेखौबो सेख'नानै लांनो नाजादों। हाब जमिनदार, नोंनि गोसोआ एफाग्राब गाज्रि? जों माब्लाबाबो बे रिक्साखौ नोंनो हरनो हानाय नङा। हाब नोंनोलाय मानो नांगौ बेखौलाय? नोंथ' लेखा फरायनाय सासे गिदिर अफिसार जागोनसो होनदोंमोन। अफिसार जानानै मानोथो थेला नांबावगौ जाखो? ना नोंना अफिसनि खामानिया थेलाजों सोलियो? जमिनदार, नोंनि बारा जाबाय। गुरै रावै बुजायनायखौ नों बुजिया दा? र' नोंखौ नायनि आं, आंनि पावारखौ नाय दा। हावलदार ओजों फै। हावलदार, बिसोर सानैखौ होखा आरो दानो थानायाव लानानै दं। गुबुननियाव बांद्राय अयथासार खालामनाया बारा जाबाय बिसनिया। थानानि लालिगोला होजानो लुबैदों बिसोरो। जागोन मिस्टार IPS सोमदोन, आं बेखौ दानो खानानै लांगोन। मा? सोमदोना सासे IPS अफिसार जाबाय? रथ'नाय रथ', जोंनि भिडिअआ दासिमबो जोबाखै, स्ट'रिया जोबदों। दा आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा खावलायनो सानदों दि गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालायाखै। अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामब्लानो जाबाय। गोजोन्थों।